हेलौ लोगोफोर, दिनै नैबे जों गामिनि पश्चिम रियाबारि गामिनि गोदानै गायसनजानाय श्री श्री शिव मन्दिर थानआव हलदबा बिलोआव जों तेजस्रिजों आंजों बेरायनो फैदों। नोंथांमोना नायलांदो लोगोफोर। लामाया बेनो लोगोफोर, ओरै फैयो बिलोनिफ्राय ओरै फैनानै ओरैहाय नै साफाय लिरना गालांबाय, आलारि बाथि सावना गालांबाय। नै लोगोफोर, श्री श्री शिव थाना हाबना समाव आलारि बाथि सावना गालांबाय। शिव मन्दिर ओमफ्राय महादेव ना एक्सिन मानो बोदो बाबा, एक्सिन मानो बोदो? बे बिलोनि खाथि लोगोफोर, जों गामिनि नैबे श्री श्री शिव थान मन्दिरा बारा गोबाव बावाखै, 2 बोसोरल' जाबाय कमप्लिटै। बोसोरनै फुजा खालामनाय जादों बेहाय। ओमफ्राय दा गामिनि गोबाङानो एसे एनै बायदिसिना सहयोग होनानैब्लाबो थांनाय बोसोरनिखौ जोङो फुजा बानायदोंमोन। ओमफ्राय दा ओंखायनो मन्दिरा कनस्ट्राक्सना इमान मोजां नंथ'आ, बोसोरब्रैसो जाबाय नालाय। ओमफ्राय फैगौ बोसोरफोराव एसे गासैनिबो राङारि अनसुंथाइ मोननानै जुदि आसा खालामनानै दं गामिनि गोबाङानो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जोङो शिव मन्दिरनिफ्राय गिदिंबोफिनबाय। Ma, hello, come here. Come and guide this rock. May aneh saja. Good, thank you. It's okay. फैबाय लोगोफोर, खननैसो नुयाव मोनाबिलि जाफैब्ला दसे समनि थाखाय गिदिंनो फैदोंमोन। इभिनिं वाक होनजायो आरोना, इभिनिं वाक खालामनो फैदोंमोन। ओमफ्राय नै बिलोआ लोगोफोर जों गामिनि। दे माथा खोमादो खोमादो लाजिदो फिसाजोनो तेजस्रिया लोगोफोर। बारनांसिगोन दानियाबा लोगोफोर, बिराद खस्थ' नै।
dahayनि बायदि थांसै मा दहायनि बायदि ओमफ्राय थाङोब्ला इखिजा जोङो फैखांनाया आं हारसिं मा बिल्डिंफोरखौ मा हांबाय थिगसे पकड़ नहीं तो गिर जाएगा मैंने गिरवा से पकड़ने की ठीक है आहिस्ता आहिस्ता ठीक से पकड़ चलो कहीं गिर ना जाए जल्दी जल्दी नहीं गिरना आराम से इधर पकड़ बस हो गया बाय ini namanya साइकेल सालायना फैदोंमोन लोगोफोर थांफिननोसै साइकेलजोंनो ओमफ्राय मा गाखो साइकेलाव गाखो मा फै नाङा गाखो फै मा फै साइकेलाव गाखो फै थाब मोनहैनो बिदि थाब मोनहैगोन दे नै साइकेलाव गाखोनो नागिराखै आंनि फिसाजोआ खारगासिनो मोनहैबाय सालायजोबनो दे माबोरै गाखोगोन नामा गाखोगोन दसे खारदों खारगासिनो दसेया Sama साइकेलाव गाखो साइकेलाव खारनो मोजां मोनदों नै तेजस्रिया खारगासिनो इभिनिं वाकआव खारगासिनो एक्सारसाइज नामा Klikar başladın. Cycle free.